हेल' लोगोफोर बार्थडे कार्ड गिफ्ट बानायदों नै माब्रै बानायनाय नैबे जाहैबाय कार्डनि कभार ओमफ्राय नैबे बार्थडे कार्ड नैबेहाय बेनिफ्राय बेखौ आङो रेडि खालामबाय नैबे सोनोसै कार्डखौ बेनिफ्राय जाय मानसिनि बार्थडे जागोन बेवहाय नामखौ सिथाबनोसै नामखौ आं हाना लाखादों नै ग्लुजों सिथाबनोसै एसे ग्लु होनोसै बेहाय नैबे सिथाबनोसै कार्डआव सिथाबनानै लाबाय दानिया आङो रिबन नैबे रिबनखौ नांगौ बायदि हानानै लानोसै बेसेबां हाबाय आं जेनेबा नै बेसेबां नै हाबाय आं दोनथ'बाय दानिया बे रिबनखौ बेबायदि नालाय बेखौ नैबे खेमसिजों बेजों एसे बोनानै लानांगौ नैबेजों ओरै जाहाथे एसे सिदा जायो एसे सिदा जाबाय बे नङा बेनिफ्राय बेखौ लाखाबाय दानिया नैबे बार्थडे जाग्रा मानसिनो गंसे कलम गिफ्ट हरगोन बेखौ आं नै बार्थडे कार्डनि उनाव सिथाबनोसै ओरै समान लाबाय बेखौ समान लाबाय दानिया नैबेबायदि माबाजों क्लेपजों ओरै बस'नानै ओरै सिथाबनोसै सिथाबबाय ओरै फारसेथिंखौबो सिथाबनोसै दुइ साइड सिथाबनांगौ आराम जायो कलम सिथाबबाय रेडि जाबाय दानिया रिबन खानोसै नैबे रिबनखौ नैबेजों सोनानै लानोसै नैबे सिङाव ओरै ओमफ्राय नैबेजों ओरै दानिया बेखौ ओरै लादो ओरै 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 खा नायबाय था दे ओरै खालामदो दानिया बेखौ नैबेखौ सोदो ओरै ओरै सोदो ओरै एसे बेनिफ्राय नैबे मोनसेखौबो नैबे गुदुङाव सो ओरै ओरै एसे बोनानै ला बेनिफ्राय बेखौ सिदा खालाम बेनिफ्राय एसे ओरै खालाम बेखौ एसे खालाम बेनिफ्राय बेखौ ओरै होसिननानै लाथ'नो हायो ओरै खादो जाबायना नैबायदि बेनिफ्राय बेखौ ओरै साइज खालामनांगौ एसे बेखौ बे थरमनायखौ लावद्रायदों एसे दाना बेखौ मा खालामनांगौ बेखौ नैबेहाय खानांगोन नैबेहाय ओमफ्राय मोनसे हादो मोनसे मोननै ओमफ्राय मोनसे साइडआव एसेसो हानांगौ नैबे साइडआव नैबे साइडआव एसे ओरै हादो ओमफ्राय नैबेखौ हादो बेनिफ्राय नैबेखौ बिजिरदो बेनिफ्राय नैबेखौ बिजिरदो बेनिफ्राय बेखौ बिजिरदो बेनिफ्राय नैबेखौ हानांगोन नैबेखौ हा ओरै बेखौ हा हानानै लाबाय दानिया बेजों नैबे खेमसिजों रोबैजों बेजों नैबे बेखौ ओरै खेबनै ओरै दं
नै जाबायना लोगोफोर नै बे बार्थडे कार्ड जाबाय रेडि नुबाय बे बार्थडे कार्ड माब्रै बायदि बिबार बानायो नुबायना मोजां मोनदोंबा लाइक खालाम